दिनै 15 आगस्ट 77 उदांस्रि सानाव दिनै अल बिटिएडि गावबुरा हन्टानि गावबुरा भवनाव दिनै माहारियारि फिरफिलाखौ बिरहोदों जोंनि अल बिटिएडि गावबुरा हन्टानि प्रेसिडेन्ट कक्राझारि सार आरो लोगोसे जोंनि साफ्रोमबो कक्राझार जिल्लायाव थानाय आन्सलिकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानै जयै जोङो आङो कक्राझार जिल्लानि आफादगिरि जानानै बे उदांस्रि सानाव बुंगोन दि जोंहा गोबाव समनिफ्रायनो जोङो गावबुराफोरनि मोननांगौ एपइन्टमेन्टनि सोमोन्दै बुंनो नागिरदों बेनि जे जोङो इन्टारभिउ मोनथाम होसेयावबो दिनै दानि सरकारा थालांदोंमोन आरो दाबो दानि बिटिआर सरकाराबो जोंनो होफुंनाय जायाखिसै। दा बावहाय जोंहा गोबां दुखु मोननाय थाबाय जे कक्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायाव जेसेबांखिनि गावबुरा मोननांगौमोन चिरां जिल्लायाव 172 कक्राझार जिल्लायाव 317 जन मोननांगौनि बेलायाव जों दासिमबो मोननाय जायाखै आरो लोगोसे उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव जेनोखि थैनायनि बदलै होलांनांगौमोन एपइन्टमेन्ट बेखौबो दिनैसिम होनाय जायाखै। दा बेनो जोंहा बिथांमोननि सायाव गोसोआव आघात मोननाय थाबाय जे गावबुराफोरखौ दिनै मानबो होनो रोंला आरो लोगोसे जेबो सावरायनोबो रोंला आरो जोंनि मोननांगौखौबो थाखानाय पस्ट ग्रेडखौबो खालामनो रोंला। दा बावहाय जोंहा दिनै 77 उदांस्रि सानाव जोङो बेखौनो दुखु फोरमायनायजों लोगोसे आरो जोङो जोंनि दानि बिटिसि एरियानिफ्राय थानाय गथ'फोर जेनोखि बाहेरायाव फरायहैयो एबा बैनिफ्राय थांनाय बेरायहैग्राफोर जायनोखि दिनै देहायारि सोमोन्दो लाखिनानै गुबुन गुबुन जायगायाव हमजाहैदों जेरै हटेलाव हमजानाय न'आव हमजानाय रेस्टुरेन्टआव हमजानाय ट्रेन स्टेशनाव हमजानाय देहायारि सोमोन्दो थानाय ड्राग्स सोबनाय जाय बिथांमोनहा बिसोरखौ दिनै हमनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंनि गावबुराफोरनिफ्राय जोङो बेखौनो बुङोदि अल बिटिएडि गावबुरानि जानानै आङो बेखौनो बुङोदि जाय बिथांमोनहा दिनै बेखौ इभेक्सन खालामनायाव बा हमनायाव थांदोंमोन बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोङो हागौमानि जोङो बिथांमोनखौ जों हेफाजाब होगोन होननानै जोङो दिनै बे 77तम उदांस्रि दिनाव बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय गावबुरा हन्टानिफ्राय बरायना लानानै मोजां खामानिनि थाखाय अराय सम आरो बिदिनो मावलांबाय थागोन आरो जेराव जेराव बाखि दङ जोंनि कक्राझार जिल्ला होन बा उदालगुरि चिरां बाक्सा होन जेरावखि थाया मानो एला गासिबो नागिरजोबनांगौ होननानै आङो बिथांमोनखौ आखाइ खबजोबनानै बुंनाय जायो आरो लोगोसे जाय बिथांमोनहा लिडारशिप लानानै आवगायदों बिथांमोननो जोङो हान्था मेलानि थाखाय जेबो हरनो हायाबाबो जोङो थुलुंगाल' होनो हागोन होननानै आखाइ खबजोबनानै आङो बिथांमोनखौ गले गले बुंहरनाय जाबाय। गोजोन्थों। गावबुरानि गोनांथि जायो दिनै बे नोंथांमोननि जेंनाखौ लानानै दिनै बिटिसि बा बिटिआर सरकारा दिनैसिम मानो सुनाखै आरो नोंथांमोना फैगौ समाव मा राहा लागोन बा सरकारनि फारसे मा खालामनो सानो? जोङो दा गावबुरायानो गामिनि गाहाय हिसाबै दा सरकारखौथ' जोङो बिसोरबोथ' जोंनि आगदा आगसि आखाइयानो थाबाय अब्लाबो जों बिथांमोनखौ जों इसिबां माने बुंनो थांला। दा जों बेखौल' बुंगोन जे बिथांमोना जाहाथे गावबुरानि जेनोखि थाखानाय जिनिस मोननांगौ प्राप्य जिनिस बेखौनो जेन बिथांमोना थाबैनो सुफुंना होयो आरो गुबुनजों जाहाथे जोंखौ रुजुआ गामिनि जत' हालेवनायनिफ्राय लानानै थैनाय उजिनाय जन्म जानाय गासिबो गावबुरा नङाबानो जाया। दिनै अबेबा अफिसाव जुदि माबा मोनसे खामानि नांगौबा बहाय मानसि फाथायहरो गामियाव बे गामियाव मानसि नागिरहैबा गावबुरानि सहाय लानानैसो बिथांमोनहा दिनै नागिरनानै फैयो। दा बे हिसाबै जोङो साफ्रोमबो गावबुराखौ मोननांगौ प्राप्यखौ जाहाथे होयो आं बेखौनो बुंनाय जाबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार।
1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।